फोरा जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लकसभा समस्तियाव बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै फार्स्ट टाइम आं सिखारदों बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं बर' सुबुं दं बर' जोहोलावफोर दं बर' लाइमोनफोर दं बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो मेनलि जातिनि थाखाय जेबो बेयो जोंनि जातिनि थाखाय आरो बे एन्टायार लखिमपुर लकसभानि थाखाय बे जेबो बुंनोबो हाया रावबो होनो हाया आं इस्यु दं दिनै मिसिं अट'नमास काउन्सिला सिक्सिडुल जानांगौ बर' अट'नमास काउन्सिलाव फान्ड फैनांगौ सनवाल अट'नमास काउन्सिल बेफोरबायदिनो बिभिन्न जातीय समस्या दं बेफोरनि गेजेराव आरो मेन समस्याया जादों जोंनि दैबानानि समस्या बेनि सोमोन्दै जोङो गोख्रोङै दिल्लीयाव जोङो माथो होनांगोन राव होनांगोन बेनो आरो समस्या मेरला समस्या दं आरो बर'नि ओंखारदों बर'आ खौसे होननानै मानो बुङो जुदि फोथायनो हायाबा आं बर' ओंखारदों बर'आ खौसे दं होनना आं सानो बेनिखायनो बर' फिसा ओंखारदों बर'नोनो भट होगोन बर'आ बे 100% सियर जेसेबां लिडारनि खोथा बोलाया बेनो आरो खोथाया रिकुवेस्ट खालामदों बर' लिडारफोरखौ आंखौ हेफाजाब होनो थाखाय मानो होनबा आंबो बर' फिसा बेनि थाखाय बयखौबो खावलायो जे बर' भटखौ जेन जाहाथे माने बिजेपिया मोना आंनो मोनो बेखौ खावलायनो थाखाय जेसेबां लिडार दं आं गुरै खावलायहरो माने नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।